Kampa Borgoyari Arw Chandan Brahma बिथांमोननि अबस्थाखौ एसे नायनानै लाग्रोदो रायजोफोर ओमफ्राय एसे सावरायगोन मोजाङै नायनानै ला भिडिअखौ যে আগৰ সৰকাৰৰ 5 বছৰ আৰু আমাৰ সৰকাৰৰ 5 বছৰ এখন কিতাপ ওলাবলৈ গৈ আছে আগৰ সৰকাৰৰ 17 বছৰ আৰু আমাৰ 5 বছৰ আমি এখন কিতাপ ওলাবলৈ গৈ আছো दा भिडिअखौथ' एसेब्लाबो नुबाय रायजोफोर नङा होमब्ला दा बेनो जाहैबाय चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारिनि बिराद अबस्था आरो दिनैनि सेस नांगोन बिथांमोननि अबस्थाखौ नङा होमब्ला दिनै फारसेजों खाम्फा बरगयारि आरो फारसेथिं दं चन्दन ब्रह्म आरो दिनै गेजेराव प्रमद बन्दु बिथाङा गोबां माने डायलग बानायदों मोजां मोजां माने बिपिएफनि खामानिफोरखौ लानानै दिनै बाखनायदों आरो नङा होमबा रायजोफोर दिनै चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारि दा बिथांमोननि अबस्थाया दिनै मा जागोन रायजोफोर जों बेखौ एसे माने फल' खालाम आरो अब्लानो बुजिगोन दिनै चन्दन ब्रह्ममोननि जेनाखि काहानि बै मोनसे फांसनाव खाना आरो बेंगानि सल'खौ खोनायाखै होनबा रायजोफोर दा थिग बैबायदिनो आरो रायजोफोर नङा होमबा माने गुसुङै बुंबाय आरो माने गोलाव जाद्रायो बांद्राय बुंबा नङा होमब्ला दा दिनैनि अबस्था चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारिनि अबस्थाया बिदिनो जाबाय रायजोफोर बिराद मिनिथाव आरो बिराद लाजिथाव आरो बिराद फारसेथिं सानोबा माने बोराबथाव आरो सेसखा रायजोफोर नङा होमब्ला दा दिनै बिथांमोना ब्राव ब्राव दिनै गावसोरखौनो आगसि आगदा लानानै प्रमद बन्दु बिथाङा रायदों बै समनि खामानिफोरखौ लानानै दिनै बखिदों नाथाय दिनै बिथांमोना बै खाना बेंगानिसो जाहैदों दिनै बिथांमोना नुनानैबाबो खोनानानैबाबो दिनै बिथांमोना एकदम नायदावलायनाय खोनासंदों नङा होमबा मा होनखोलै बे प्रमद बन्दु बिथाङा सानदों खोमा गोसोआव नङा होमब्ला जिहेतु बै दोलोआव थांफ्लांनानै बिथांमोना दिनैहाय माने सैज' खालामनांसिगोन उपाय गैया लाजिनांबाबो दिनै बिथांमोना लाजिबायदि बे गेम जिरायनानै माने थं रायजो राजाफोरखौ नायनांसिगोन नङा होमब्ला दा बिराद लासिंसिं आरो दिनै बै समाव बिटिसिखौ जोनोम होग्रा बिथांमोनाबो साफा साफा माने दैदेनगिरि एबा जोंनि बर' हारिनि माने इन्टेलेक्सुवेलफोर आरो बिथांमोना नङा होमब्ला बिफा होननांगोन बिथांमोनखौबो सासे सासे बे बिटिसिनि नङा होमब्ला दिनै बै बिटिसिनि बिफाया दिनै फैयै फैयै फैनानै बैफोरबायदि अबस्था जायोब्ला बे मा अबस्था जागोन रायजोफोर दा बिथांमोना सानदों खोमा लोगोफोर आरो रायजो राजाफोर नङा होमब्ला हाग्रामा महिलारिखौसो बिराद रायदों बिराद बखिदों बिथाङा खामानि मावनो हायैनि थाखाय दिनै बिराद प्रमद बर' बिथांजों बुंजादों बेफोरबायदि सानदों खोमा रायजोफोर नङा होमब्ला खिन्थु बै 5 बोसोर आरो 5 बोसोर 17 बोसोर आरो 5 बोसोरखौ लानानै दिनै प्रमद बर' बिथाङा बिगाब बिगाब बखिगासिनो दं रायजोफोर नङा होमब्ला दिनै बिथांमोना खोनादा रायजोफोर बै 17 बोसोर सरखार सालायनाय समाव सोर सोर दंमोन खाम्फा बरगयारि बिथांमोन आरो चन्दन ब्रह्म बिथांमोनाथ' दंमोन बै समाव मावनायफोरखौ लानानै दिनै जेसेबां बखिदों दा बिथांमोना सानदों दिनैनि दिनाव जोंखौ बखियाखै जों इउपिपिएलआव फैबाय ओमफ्राय दा हाग्रामा महिलारिखौसो बखिदों सानदों आरो नाथाय गोरोन्थिलै खाम्फा बरगयारि सार आरो चन्दन ब्रह्म सारमोन आरो सिन्था खालाम ओरैबायदि सिन्था खालामनांगोन दिनैनि दिनाव नोंथांमोना जुदि लाजिनो रोंगौब्ला आरो गन्थं दङब्ला खिब्रमाफोरबायदि माने एसे हा गरम मोनबानो एब्रेलाबायनाय थानाय बायदि नोंथांमोनाबो माने उनफ्राव थांलाबायनानै जिरायलाहैगौमोन आरो नङा होमब्ला दिनै बै समाव इउपिपिएल एबसुनि मानसिफ्रा मा बुङोमोन खाम्फा बरगयारि मोना चन्दन ब्रह्म मोना जोलैनि हांगार होनोमोन रायजोफोर दा दिनैनि दिनाव गमामायैनो जाहैबाय खाम्फा बरगयारि चन्दन ब्रह्म बिथांमोन बायदिया जोलैनि हांगार होननानै दिनै गाव गावखौनो दिनै फोरमान होबाय रायजो राजानि सिगाङाव नङा होमब्ला दा बेसेबां लासिंसिं दिनै हाग्रामा महिलारि साराथ' दङ दिनै बिपिएफआवनो दं दिनै बिथाङा राजा बायदि दिनै बिथाङा बिपिएफ दोलोखौ खुंगासिनो दं रायजो राजाफ्रा दिनै सरखार नांगौ होननानै बिपिएफ दोलोखौनो सरखार लाबोफिननांगौ होननानै दिनै जुजिगासिनो दं
नाथाय दिनै साननैसोल' जेनाखि UPPL सरखार दिनै बै जोबनोसै सरखाराव थांनानै दिनै मान सन्मान गथायहैनांगौनि मा गोनांथि जाखो आरो नोंथांमोना मा प्रफिट जाखो चन्दन ब्रह्म सार आरो काम्पा बरगयारी सारमोन दा लोगोफोर बुंनांगौथ' गोबां बाथ्रा दंमोन नङा होमब्ला दा अब्लाबो बिथांमोना बिराद रागा जोङो आरो दुखु मोनो 100% बोराबो नङा होमब्ला दा 17 बोसोरखौ लानानै बिथांमोना गोबां बाथ्रा बुङो प्रमद बन्दु बिथाङा जेबो मावनो हायाखै जेबो उन्नति जायाखै होननानै दा दिनै चन्दन ब्रह्म आरो काम्पा बरगयारी बिथांमोन नङा होमब्ला दा बिथांमोना 17 बोसोराव हाग्रामा सारजों लोगोसे बे BTCखौ जौगानायाव बेसेबां खामानि मावदोंमोन आरो दिनै फाइनालि BTCआ 17 बोसोरनि उनाव बेसेबां डेभेलप जाबोखो 17 बोसोरनि सिगां बे BTCआ माबायदिमोन बिथांमोना माब्लाबा खनसे उनफिननानै सिन्था खालामदों दा रायजोफोर दिनैनि दिनाव चन्दन ब्रह्म आरो काम्पा बरगयारी बिथांमोन बायदिया BTCखौ रोहो रोहो फोजौनायाव नों दानागार आं दानागार दिनै मदद होदों बिथांमोना अनेक जौगानाय लाबोदों दा बै जौगानाय लाबोसेयावबो नङा होमबा रायजो राजाफोर दिनै बिथांमोना बै UPPLआव थांनानै जुदि BPF दोलो एबा हाग्रामा महिलारिया जेबो मावाखै होनोब्ला बै गावसिनि मावनाया फाथाखो रायजोफोर फाथाखो बैनि मान सन्माना फाथाखो दा दिनैनि दिनाव बिथांमोना बेखौ सिन्था खालामा बिराद लासिंसिं आरो दा दिनैनि दिनाव बिथांमोना राजनितिनि लाबालाबखौ लानानैसो सिन्था खालामो कुनु जाति कुनु हारिनि बिथांमोना नोजोर गैया रायजोफोर दा दिनै BTCनि पावारा दिनै गरला गरला गासिबो लांजाजोब्बाय नङा होमब्ला दा बेफोरखौनो साननो गोनां PCDC 420 জন ভলেণ্টিয়াৰ আমি চৰকাৰে নিয়োগ কৰিবলৈ গৈ আছো যাহাতে প্ৰত্যেকজন শিশুকে আমি BTR অঞ্চলত ভালকে চাব পাৰো BTRত আমাৰ ওমেন এম্পাৱাৰমেণ্ট মিছন আৰম্ভ হৈছে প্ৰত্যেকজন মহিলাৰ সমস্যা যাহাতে সমাধান কৰিব পাৰো दा लागावलायबाय रायजोफोर नङा होमब्ला बिराद मिनिथावखा दिनै फैयै फैयै फैनानै बिथांमोननि भिलिड जेनाखि भिलिडिटि आरो बै भिलिडिटियानो दिनै जोबफैबाय सरकारानो जोब्बाय रायजोफोर दिनै बै सरकार जोबनायावसो दिनै बिथांमोना बे मास मोननैयाव मा मावनांगौ जाखो मा आसनि दानानै मा मावफुंनांगौ जाखो रायजोफोर दा बेफोरबायदिनो दा दिनैनि दिनाव बेफोरबायदिनो बै माखासे जोंनि बर' हारिनि माखासे गिदिर गिदिर इन्टेलेक्सुवेल बिथांमोना बेफोरबायदिनो गोदै गोदै रावाव गोजावनानै गावनि मान सन्मानफोरखौनो माने ज्राव आज्राव बावैसैलाय रायजोफोर नोंगौ साननानै आरो मावमारगोन साननानै दा उनावहाय मा जागोन लास्ट पर्यन्त बे रसगल्लायानो जाहैगोन जेबो गैया रायजोफोर दिनै प्रमद बन्दु बिथाङा गावनि सरकार जोबनोसैयाव जेखि बाथ्रा बुङा मानो बेफोर गासिबो फैलार रायजोफोर माने मोनसेबो जाफुंनायाव गैया दिनै सरकार थानायावनो बिथांमोना बैफोर हाबाफारिखौ मानो लानो हायाखै सरकार सालायबाय थानाय समावनो दिनै बिथांमोना रायजो राजाफोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय मानो नैबेफोरबायदि आसनिफोरखौ लानो हायाखै दिनै सरकार जोबनानैसो दिनै बिथांमोना मा जानला मोनला आसनि लालाबायखो रायजोफोर दा बे साक्सेस जानायनि ना आनसाक्सेस जानायनि बे दिनै जाय बिथांमोना दिनैनि दिनाव बै प्रमद बन्दु बिथांनि रावाव गोजावनानै प्रमद बन्दु बिथांखौ लैहोर लैहोर फैनानै मदद होफैगोन बै बिथांमोना माने लास्ट पर्यन्त माने दोलबो लानायसो जाहैगोन रायजोफोर जेबो गैया आरो दा फाइनालाव बेनो आरो रायजोफोर दा दिनैनि दिनाव चन्दन ब्रह्म आरो काम्पा बरगयारी सारमोननि बाथ्राखौथ' बुंनांला बिथांमोना दिनैनि दिनाव गावसिनि राजनितिनि जेनाखि केरियार बै केरियारा माने बे 1 बोसोर 1.5 बोसोरावनो बिथांमोना दंस जाबाय आरो सेस रायजोफोर दा दिनैनि दिनाव बैफोरखौ नुनानै प्रमद बन्दु बिथाङा बैफोरखौ सोरनोबा सिट बायदिसिना होलाबायनानै एबा फोथायब्रेयोब्ला माने बेनिफ्राय देरसिन आरो गोरोन्थि प्रमद बन्दु बिथांनि थाखाय जेबो गैया साननांगोन रायजोफोर